Hello लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों दान्दिया रिदमनि पेज बानायनानै आं नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों बे दान्दिया रिदमखौ नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोना अननानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामगोन नोंथांमोननिसिम खावलायनाय भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना अननानै नायजोबगोन आरो खोनासंगोन नोंथांमोना नायलांबाय थागोन Indian rhythm. Indian one. 7:15. रिवर्ब को हटाना पड़ेगा रिवर्ब को 1 में रखना दायो जों थांनांगौ पार्ट 1 ड्राम 1 ड्राम जाके टोन सेलेक्ट करना है रिवर्ब आ रहा है इसका उसको हटाना पड़ेगा सॉरी रिपोर्ट फिर जाना है ड्रम 2 में हम लोग को ड्रम 2 उठाऊंगा अभी इनको फिर इसमें धरना है हम लोगों को बेस बेस हो जाए इसमें डालेंगे हम लोग गिटार पार्ट गिटार पार्ट हो गया फिर हारमोनी डालना है इसमें कॉर्ड 7 नंबर में साउंड कम थुनानै बेखौहाय होनांगोन नङाब्ला
बांद्राय गोसाब्ला रिदम खोनानो नङा बेनिखायनो दायो हायेट जों दा हायेट सोगोन बेयाव गंग्रिं एडजस्ट खालामब्लानो जासिगोन बे दान्दिया रिदम कमप्लिट अब्ला नोंथांमोना दानानै दिन्थिनो गोनां जायो बे कमप्लिट दान्दिया रिदम नोंथांमोना मोजां मोनदों जानो हागौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामगोन नोंथांमोननिसिम खावलायनाय आरो नोंथांमोनाबो सोलोंनो गोसो दंब्ला सोलोंनो हागोन जायफोरनाव बे CTX 8000 इन मडेलनि कीबोर्ड दं बे कीबोर्डआ बे फेसिलिटी होदों रिदम गावनो बानायनो गावनि गोसो बायदि रिदम बानायनो हानाय फेसिलिटी बेयाव होदों नोंथांमोनाव सोरनावबाफोर जुदि बे कीबोर्डआ दङब्ला CTX 8000 इन मडेलनि कीबोर्ड दंब्ला नोंथांमोनाव बेबायदिनो रिदम बानायनो हागोन माबोरै मा स्टाइलनि रिदम बानायनो गोसो नोंथांमोना बानायनो हागोन अब्ला नोंथांमोना मोजां मोनदों जानो हागौ मोजां मोनोब्ला नोंथांमोननि खावलायनाय साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामगोन